बर'नि जे गांनाय उखैनाया फुरा जायागौ माने जों कन्टिनिउ नांनायखौ लांबाय थागोन होननानै जों समाय जाखानाय हिसाबै जों दिनैसिमबो बे समायखिरा जानायावनो दङ। खिन्थु दिनै जोंनि नांबाय थानायनि गेजेराव गावजों गाव थैलायनाय माबाया माने गावजों गाव माबाफोरनिफ्राय जोंनि एनिमिफोरनिफ्राय थाखा फैसा जानानै जोंखौ एरना होनाय गावथार होनाय गावनि गेजेराव थैलायनाय माबानिफ्राय जाहाथे जोंनि रायजो राजानि गेजेराव बेबादि थाखा लबिया थाखा जानानै गावजों गाव खोन्थालायनाया गोजानाव थायो। बेखौ गोजानाव दोनलायनानै जाथिनि खौसेथि जाथिनि मोनथायखौ बयबो गोसो होयो। बेथ' माखासे लिडारफोरनि सायाव जाबोबाय। माखासे लिडारा सोरबाया एसे बबेबा फारसेजों लुगैनाय भाबाव जोंनि जाथिया थगायजाबोबाय थादों। जों बेखौ लानानैनो गोदानै जों NLFB आफाद हिसाबै जों जोनोम होफिननाय बा जोनोम माबाफिनदों। दा जोंनि बे थांखिखौ लानानै जेनेबा जोंखौ सरकारा मोनसे आश्रय होनाय जायगा होफिननाय जोंखौ लेंहरनाय हिसाबै जों फैदों। फैनानै दा जोंनि सावरायनायनि बेलायाव जों बुंदों रन्जन दैमारि सार बा लिडार केदार जों गासिबो गवाबा जों फाइनाल डिसिसन बा थकआव जों जिराया होननानै जों दं आरो। इयुन समाव बेखौथ' रायजो राजा बयबो नुगासिनो दङ। राजनितिकनि सालाव बर'नि माखासे माबाफ्रा गोदोगोन गोदाया बेखौ गासिबो रायजो राजाया नुगासिनो दं फारि फारि। दा बेखौ आं बुंफोरलायाबाबो जायो। दा बेबायदि आरो दोलोनि खामानि जानानै बर' हारिनि जाथि दानायनि थाखाय खामानि मावबाय थादों। बर'नि जोंनि नांगौ माबाखौ जुदि बा जोंनि डिमान्डखौ जाफुङागौ माने जों नांनाया जोंना कन्टिनिउ थांबाय थागोन। जेराव जोंनि NLFB हिसाबै जोंनिया जोंखोल बिथाङानो जोंखौ थैनानै गावनि जिउखौ बावनानैनो खोन्थालांनो हाबायबा बिथाङानो जुदि गावनि आगोमा जिउखौ बावनो हायोबा जों मानो बावनो हाया जाथिनि खाथेराव। आरो दिनै बिथां जोंखोलल' नङा, बिथां जोंखोलनि सिगाङाव NDFB हिसाबै हाजार हाजार बर' जोहोलावफ्रा जिउ नागारबोबाय। दा बिसोरनो जुदि जिउ नागारनो हादोंबा जों मानो नागारनो हाया जाथिनि खाथेराव। दा जों कन्टिनिउ नांनायाव थांगोन बेल' आरो बेखिनि। दिनैनि साना गासै बर' हारिनि थाखाय आरो जों NLFB आफादनि मोनसे दुखुनांथाव सान होननानै जों सानो। आरो बे नंगौ थांनाय 2020 मायथाइनि 13 जुलाइआव जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि माजबाद हालामाव एन जोंखोल बिथांखौ पुलिसा हमनानै खास्रि बिस्रि बिथांखौ बुथारदों। दा बिथांखौ बिथां थैनायनि सानखौनो जों दिनै नैबे क'क्राझारनि डेजिगनेटेड केम्पआव गासेथि मुंख्लं सान हाबाफारि महरै जों फालिदों। आरो जों इयुनावबो बिथांनि मुंख्लं सानखौ NLFB जेब्लासिम थागोन अब्लासिम जों फालिलांबाय थागोन। आरो बिथांखौ जों अरायबो मान आरो सन्मान होगोन। आरो आसा खालामो बिथांनि जा सिमां जा थांखि बेफोर सिमांफोरा आरो थांखिफोरा सानसे मोगथां महर मोनगोन। दिनै बर' हारिनि उदांस्रिनि दावहायाव गोबां जोंनि बर' बिर जोहोलावफोरा मुंख्लं जालांबाय। आरो गोबाङानो दिनै लिडारजों लोगोसे केडार्सफोराबो जोबथेसालियाव जोबजानानै दङ। दिनै बे जोबथेसालियाव जायफोर बिथांमोना दङ बिथांमोना गोथाङैनो गोथैफोरबायदि जानानै दङ। मानो होनोब्ला जों बेखौ बुङोब्ला बर' रावाव बुङोब्ला गोथाङैनो गोथै मुंख्लंफोर। दा बिथांमोननि सिमाङा गोख्रै जाफुंगोन। आरो आसा खालामो जोंनि जा सिमां बे सिमाङा सानसे मोगथां महर मोनगोन। आरो मुंख्लंफोरा सानसे सोरगोआव थानानै जोंनि जाफुंसार जानाय हाबाफारिखौ मोजां बाख्नायहरगोन। आं बेखौनो नैबे सेथि मुंख्लं सान हाबाफारिनि गेजेरजों फोरमायो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों। बर' राव सावरायनायाथ' थिगानो सोलिगासिनो। जोंखौ आसाम गभर्नमेन्टआ आसा होनानै दोनदों। बे आसा होना दोननाय हिसाबै जोङो नैबे डेजिगनेटेड केम्पआवहाय मोजाङै मोजां दंगासिनो। अनलायलायनानै जों गावनि गेजेराव मोजां गोरोबलायनानै दङ। आरो स्ट्रेटेजि होनोब्ला जोंनि थांखिया बेनो
बर' माहारिनि जा अलखद सम बे अलखद समाव रैखाथि होनायजों लोगोसे जों बर' हारिखौ उदां खालामनांगौ जोंनि गुबै माबाया बेनो जानानै दं आरोखि जोंनि काउन्सिल गभर्नमेन्टजों लोगोसे आसाम गभर्नमेन्ट आरो इन्डिया गभर्नमेन्टखौ एपिल खालामो जे जोंनि हाथियारजों सोमावसारनायाव बाहागो लानाय दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे जोंनि केडार्सफोरखौ गोख्रैयैनो जेनेरेल एमनेस्टि होनानै उदां खालामनांगौ आरो जोंनि जा थांखि बे थांखिखौ बिथांमोना सुफुंनानै होनांगौ अब्लानो जोङो जोबोद गोजोननाय मोनगोन जों NLFB आफाद हिसाबैबो गोजोनगोन आरो दुलाराय बर' माहारि हिसाबैबो जों रोजा रोजा साबायखर बावगोन गभर्नमेन्टखौ बेनो